আসাম ট্ৰেক্টৰ মানে কি অ মৰম আসাম ট্ৰেক্টৰ মানে হ'ল গাহৰি মাংস মদৰ বটল লগত হ'লে নিৰ্জয়ক आंखौ लांफैनो आदा ग्रोम ग्रोम मटर गारिजोंसो आंखौ लां फाग्लिया खिफिबाय मा होनदों आंखौ खिफिदों आंखौ खिफिदों होनदों नोङो आं दासो खिनानै फैदों आरो आंखौ खिफिदोंसो बुंदों नोङो सोर थाङो नोंबोथ' सिनायाखै नोंबोथ' सिनायाखै लामा दाथानि थास'खौ लायदानानै ला गोहो दंब्ला साहस दंब्ला दानो लांफैखा No, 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 no. बुं बेटा नोंनो पाबजिखौ नांगौ ना आंखौ नांगौ गोख्रै बुं नङाबा नै जारिनोसै बेटा बुं नोंनि सानफ्रामबो बेजों नङा बैजों गाव ओरै उन्दुनांगौ हरै सिखारनांगौ होननायखौ आं खोनासंनांगौ ना बेटा बुं नै बुङाबा नै आंबो हासिबजों गावगोन गोख्रै बुं पाबजिखौ नांगौ ना आंखौ नांगौ गोख्रै बुंगोन ना बुङा बुं बे बांद्रायखौ होथारसैसो नामा आंलाय